হকতিকে আমি হাত চাপলে তেখেতসকলক আদৰণি জনাই শুভেচ্ছা দিবলৈ অনুৰোধ জনাইছো। আপোনালোকক জনাইছো ৰঙা জাৰ্চিত জ্ঞানোদয় ৰৌতা জাৰ্চি নম্বৰ 26 নিপুণ অঞ্জনে বলটি নিবৰ কাৰণে যত্ন কৰিছে। সুন্দৰ ক্লিয়াৰেন্স হেড প্ৰদান কৰি ৰৌতা দলৰ খেলুৱৈ বলটি ঘূৰাই পঠিয়াইছে। পুনৰ সাইড পাছ নিজৰ দলৰ খেলুৱৈ सेप्टेम्बराव जोबथा खेल गेलेनाय जाबाय। गासै 23 दोलोआ बेयाव बाहागो लादोंमोन आरो 22 सान कन्टिनिउआसलि गेलेनाय जादों। बेवहाय आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन दोलोआ बाहागो लाफैदोंमोनब्लाबो जोंनि रौता एबा उदालगुरि जिल्लानि गियानोदय एफसि आरो जिया दल एबा धेमाजिनि जिल्लानिनो जिया दल एफसिया फाइनाल गेलेनो माने सुबिदा मोनो आरो बे दिनैनि फाइनाल गेलेनायाव जोबोद मोजां गेम जादोंमोन। जोबोद नारा नाथा नाजानायनि गेजेराव गियानोदय एफसि रौताया जिया दल एफसिखौ 1-0 गलाव फेजेननानै चेम्पियन जायो आरो बेवहाय जों नायदों गोबां उन्नत माननि फुटबल गेलेगिरि जोंनि बेयाव बाहागो लाफैदों आरो बेबायदि हिसाबै जोंनि गेलेनायनि जा मानदण्ड बे जोबोद मोजां जादों होननानै सानदों आरो बेवहाय जोङो दिनै जोबथा हाबाफारियाव बान्था राननाय हाबाफारिजों लोगोसे जोङो आगुनि गेलेगिरि जायफ्रा दिनै 65निफ्राय 70 बोसोर बा 70 बोसोरनि बारा बैसोनि जाबाय बिथांमोनखौबो जोङो 8 सा लेंहरनानै बेयाव मान बावदों आरो साफ्रोमनोबो बुरजा रां हरनो हायाखैबाबो जोङो साहा लोंनो आन्था एसे एनै जोङो रां हरनो हादों। दा बेबायदि हिसाबै जों गोजोननाय मोन्दों जे जोंनि सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एस'सियेसना आगुनि गेलेगिरि बिथांमोनखौबो मान खालामदों आरो बिथांमोनाबो जोबोद मोजां मोन्दों आरो उननि समफोरावबो जों गोबां गेलेगिरिफोरखौ बेबायदि लासै लासै बा स्टेप बाय स्टेप जों बान्था होलांनो बा बरायनो बा मान बावनो जोङो नाजालांगोन। दा बेयाव जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ बेयाव मदद खालामनायजों लोगोसे दिनैनि बान्था राननाय हाबाफारियाव जोंनि लखिमपुर लकसभा समष्टिनि माने एमपि प्रधान बरुवा बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे जोंनि जनाय बिधानसभा समष्टिनि जा एमएलए भुबन पेगु बिथाङा बान्थाखौ राननानै होफैदों आरो बिथांमोनाबो जोंनो गोबां मदद होदों आरो जोंनि भुबन पेगु बिथाङा फोसावलांबाय जे नभेम्बर दानाव सेथि बान्था 5 लाख आरो नैथि बान्था 3 लाखनि एमएलए काप बे फुटबल गेलेनायखौ जोंनि बे फोथाराव जागोन आरो जोंनि जा सामलाय आफाद आरो जोंनि एस'सियेसननि जा गासै मावथिफारिया बिथांमोननि हेफाजाब मदद आरो जोंनि भलन्टियार जोंनि सिकिउरिटि पार्सनेल जायफ्रा माबादों आरो नोंथांमोननि खौरां बिजों लोगोसे रायजोफोरनि अनसुंथाइ मोननानै जों बेखौ मोजाङै खालामदों आरो बेखौ नुनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोन्दों। ओरैनो दिनै 10,000निबो बारा सुबुंफोरा फाइनाल गेलेनायखौ नायनानै रंजादों आरो जोबजासिम बान्था रानजासिम बिथांमोना बाहागो लादों। बेनिखायनो सिमेन्ट सापरि ओनसोलनि गासै रायजो राजा गासै दैदेनगिरि गासै समाज सिबियारि सानसुमैगिरि फोरोंगिरि आरो जोंखौ अनसायनाय बान्था माने राङारि मदद हरनाय गासैनिसिमबो सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एस'सियेसननि जानानै आंनि खर' गंलायनायखौ जासिबाय। लोगोसे सिमेन्ट सापरिनि बायजोनि ओनसोलनिफ्राय जायफ्रा दिनैनि गेमखौ नायनो फैदों बिथांमोननिसिमबो आं साबायखर जासिबाय। गुबुन ओनसोलफोरनिफ्राय हुदुर गुवाहाटीनिफ्राय जोंनाव जोंनि नैबेयाव राङारि मदद होदों माने हरेन सैकिया होननाय बिथांनिसिमबो जोङो साबायखर बावबाय आरो सेथि बान्थागिरि लक्की खाख्लारि आदानिसिमबो जोङो साबायखर बावबाय। नैथि बान्था हरगिरि जोंनि मा होनो सिलाफोथारनि फालांगिरि बिथांमोननिसिम जोङो जोंनि सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एस'सियेसननि जानानै गंग्लायनायखौ जासिबाय। लोगोसे इयुन समाव एबा फैबाय थानाय जा एमएलए काप जानो गोनां बे एमएलए कापआबो गासै रायजो राजाफ्रा जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो बेखौ फिन रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो खावलायनाय थाबाय आरो दिनैनि जोबथा जा साक्सेस जानाय बायदि जों मोन्दों बेवहाय गासिबो जोङो सासे मावथिल' गासिबो जाफुंहोनायखौ गासै रायजो राजा बिथांमोनासो जोंखौ मदद होदों। बेनिखायनो गासैनिसिम फिन खेबसेबाव खर' गंलायनाय आरो आंनि सिबिनायखौ जासिगोन একদম সুন্দৰ লাগিছে। 15-20 হাজাৰ মানুহ হৈছে আৰু সঁচা অৰ্থত চাবলৈ গ'লে ফুটবল আমাৰ অঞ্চলত খুব আদৰৰ খেল। জনগণ হিলদল ভাগি ওলাই আহিছে আৰু এইবোৰক দেখিলে আমি সমাজখনক লৈ উৎসাহিত হওঁ যে এতিয়াও খেলা ধূলাক লৈ সমাজখন যে এতিয়াও উৎফুল্লিত হৈ থাকে আৰু ফুটবল বুলি ক'লে মোৰো ভাল লাগে
আৰু টুৰ্ণামেণ্ট আজি ভাল দুটা টিম, এটা আমাৰ স্থানীয় ধেমাজিৰ জিয়াদল FC আৰু এটা একদম ৰৌতাৰ আমাৰ জ্ঞানোদয় FC, আৰু এই আজি জ্ঞানোদয় FC চেম্পিয়ন হ'ল। এটা গলত জিয়াদল FC অলপ পতে হাৰিছে। শুভেচ্ছা জনাইছোঁ দুটা টিমকে আৰু আশা ৰাখিছোঁ অহা দিনৰ ভিতৰত ইয়াতকৈ ভাল টুৰ্ণামেণ্ট মাৰিব লাগিব। আমাৰ স্বৰ্গীয় লাইছমা স্বৰ্গীয়দেৱৰ সোঁৱৰণত এইটো হৈছিলে। আৰু আপোনালোকক খবৰ এটা দি ভাল পাইছোঁ যে নৱেম্বৰ মাহত জোনাই সমষ্টি MLA কাপ হ'ব, য'ত নেকি আমি প্ৰাইজ মানি ইয়াতকৈও অলপ ভালকৈ আৰু পাতিব পৰাকৈ ভাল টিম আৰু বাহিৰৰ পৰা আহিব পৰাকৈ আমি প্ৰাইজ মানি 5 লাখ টকা ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ, ছেকেণ্ড প্ৰাইজ আমি ৰানাৰ্ছ আপটো 3 লাখ টকা বুলি ঘোষণা কৰিছোঁ আজি। আৰু আশা ৰাখিছোঁ আমাৰ জনগণে ইয়াত আমাৰ বিশেষকৈ এই অঞ্চলত জোনাই সমষ্টিৰ ৰাইজে আৰু ধেমাজি জিলাৰ মানুহে আৰু ভাল ভাল টিমৰ খেল উপভোগ কৰক আৰু নতুন প্ৰজন্মই তাৰ পৰা প্ৰেৰণা লৈ ভাল ভাল খেলুৱৈ ওলাওক। আমাৰ ইয়াৰ পৰাই মেচি ওলাওক, ৰনাল্ডো ওলাওক, আৰু এদিন ইয়াৰ পৰাই গোটেই ভাৰতবৰ্ষৰ এনেকুৱা গ্ৰাম্য অঞ্চল পৰা গৈ ৱৰ্ল্ড কাপ খেলিব পৰাকৈ, ৱৰ্ল্ড কাপৰ বিজয়ী হ'ব পৰাকৈ আমাৰো ফুটবল টিম ওলাওক বুলি আশাৰে মই সকলোকে ফুটবল এই গেমটোত সকলোকে মই সকলোৱে উৎসাহ যোগাব লাগে, অৰিহণা যোগাই এইটোক লিফ্ট দিব লাগে বুলি মই আহ্বান জনাইছোঁ।